ফ্রেন্ডস আপনাক মই কংগ্রাচুলেশনস দিছো যাতে আপনার 9 এপ্রিল টু সুইসাইড ডেট দেন টু যাতে আপনার ভালে ভালে আপনি সুইসাইড করে তার बर' गोजोन गोरोबथाया 5 बोसोर कमप्लिट जाबाय खुलुमबाय दिनै बे मोनाबिलि समाव फिन खेबसेबाव आङो गोबाव समनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै आं बे फेसबुक लाइभआव फैदों आरो बे मोनाबिलि समनि आङो गासै बर' आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावदों। जों मिथिगौ गाबोनो 26 जानुवारि 2025 भारतनि जि गणराज्य दिवस सुबुं दारा खान्थिजों खुंजानाय जि रिपाब्लिक डे गाबोनो 76 इयार्स बेयाव हाबगोन 75 बोसोर जों कमप्लिट खालामबाय आरो फैबाय थानाय 27 जानुवारि 2025 बे साना बाथि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एग्रीमेंट एकर्ड डे थांनाय 2020 नि 27 जानुवारियाव बर' गोजोन गोरोबथा बे गोरोबथाखौ मावफुंनाय जादोंमोन। दा बे 5 बोसोर बर' गोरोबथा सान आरो लोगोसे रिपाब्लिक डे नि बे सिगाङाव बर'नि जिखिनि थांना थानायनि जिउआव जोंनि जि हारि आरो बड'फानि आदर्शखौ लानानै गेरेमसा माहारि दानायनि जिखिनि जोंनि एजेन्डा आरो अबजेक्टिभ दङ बेखौ हाबा मावबाय थानाय समाव आंनि माखासे जिफोर मोन्दांथि बे मोन्दांथिखौ आङो दिनै बे फेसबुक लाइभनि गेजेरजों शेयार खालामनो नागिरदों जे दुलाराय बर' माहारिया जि मोनसे धाराजों दिनैनि समाव जोङो आवगायगासिनो दङ बे जथेस्थ पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ आरो मोनसे राइट डाइरेक्शनाव हारि दानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ। बर' गोजोन गोरोबथाया 5 बोसोर कमप्लिट जाबाय आरो 76 इयार्स अफ इन्डियान इन्डिपेन्डेन्स नि उनाव दिनै रिपाब्लिक डे जोङो खुंनो थांगासिनो दं। दा बेखौ नोजोर होयोब्ला भारतनि उदांस्रि 1947 मायथाइनि 15 आगस्तआव जि उदांस्रिखौ मोनबाय बे 78 इयार्स कमप्लिट जाबाय आरो रिपाब्लिक डेआ 76 इयार्स कमप्लिट जाबाय आगान होनो थांगासिनो दं। दा बेखायनो बे मोनसे समाव आरो बे मोनसे थासारियाव उदांस्रिनि दावहायाव गोबां शहीद जादों उदांस्रिनि दावहायाव गोबां सेक्रिफाइस गोबां त्यागनि बिनिमयाव भारतआ ब्रिटिशनि सासननिफ्राय जों उदां मोनदोंमोन आरो जेब्ला भारतआ डेम'क्रेटिक मोनसे कान्ट्रि हिसाबै गायसनजायो मोनसे रिपाब्लिक नेशन हिसाबै जेब्ला बियो रिकगनिशन गावनो गाव आरजिनानै लायो आरो उदांस्रिनि उनाव भारतनि गासैबो हारि हारिसा रावारि फोलेरनि सुबुंफोर गासैबो बिथिङाव भारतनि संबिधाना संबिजिदा जौगानायनि थाखाय थांना थानायनि थाखाय आरो बे नागरिकनि सिटिजेननि अधिकारनि थाखाय बेयाव गासैबो दिगखौ रोखा रोखायै भारतनि जि कन्स्टिटिउशन जि गोथार पवित्र जि संबिधान बेयाव लिरनानै दोननाय जादों। दा बे लिरनानै दोननाय बायदियै भारतनि मोनफ्रोमबो खनायाव रायजो जानाय बे फिसायानो जा गिदिरानो जा जे हारियानो जाया मानो बिथांमोना गावबा गावनि अधिकार गावबा गावनि डेम'क्रेटिक गावबा गावनि फान्डामेन्टेल संबिधानिक आरो राजनैतिक अधिकारखौ लानानै सम आरो थासारिखौ नायनानै बयबो आवाज दैखांदों आरो देशनि उदांस्रिनि उनाव फैनाय जेफोर सरकार जेफोर खुंथाय जायफोर देशखौ दैदेनग्रा सालायग्रा निर्माण खालामग्रा बिथांमोना टाइम टु टाइम माखासे ओनसोलाव माखासे सुबुंनो माखासे फोलेरनो माखासे हारिनो जास्टिस न्याय अधिकारफोरखौ होबोदों आरो बिथांमोननि जि राइट्स एन्ड प्रिभिलेज बेखौ मोनफुंनायाव होबोदों। नाथाय बर' हारिनि बेलायाव जों जुदि नायो दुलाराय बर' माहारिया सा सानजा भारतनि लार्जेस्ट जोङो ट्राइबेल कमिउनिटि आरो जोंहा गावनो राव दङ गावनो जोंहा हारिमु दङ गावनि जि सिनायथि बर' हिसाबै जोंनि जि आइडेन्टिटि
आरो माखासे जोंनि जिफोर फिचार्स बर' हारिनि जिफोर जोंनि रीति नीति जिखिनि जोंहा बिथिंफोर दङ जों बेखौ रैखा खालामनानै हारि हिसाबै थांना थानायनि थाखाय हाबा मावबोदों। नाथाय बे गोलाव समाव जों नुबाय जे उदांस्रिनि उनाव आरो भारतआ रिपाब्लिक नेशन हिसाबै मर्यादा गावनो आरजिनायनि उनावबो बर' हारिया गोबां बिथिङाव जों बन्चित जानानै जोंनि माखासे रायजोनि जायफोर खुंथायाव दङमोन जायफोर सासन बेबस्थायाव दङमोन बिथांमोना जोंखौ बन्चित खालामबोदों, बिथांमोना जोंखौ नासयबोदों, गादबबोदों, रुलिं क्लिकआनो जा बा भेरियास लेयारावनो जा। दा बेनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' हारिनि जायफोर सांग्रां आरो कनसियास दैदेनगिरि बिथांमोना उदांस्रिनि उनाव 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होदों आरो उदांस्रिनि उनाव 1967 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होदों आरो गुबुन गुबुन समाव बर'नि माहारियारि आफाद गौथुमफोरा जोनोम मोनगोन। आरो बे जोनोम मोननायनि आन्दोआवनो दङमोन जे बर' हारिनि जिफोर जोंनि अधिकारफोर दङ, बर' हारिया उदां हारि, गोथां हारि हिसाबै थांना थानांगौ, गावनि रावखौ लानानै, गावनि हारिमुखौ लानानै आरो जोंनि सोलोंथाइ, रांखान्थि जौगानाय आरो फारसेथिं संबिधानाव जिफोर जोंनि फान्डामेन्टेल मौलिक अधिकारफोर दङ, जिफोर कन्स्टिटिउसनाव लिरनाय राजनैतिक आरो देशनि नागरिक हिसाबै जोंहा जिखिनि मर्यादा अधिकार दङ बेफोरखौ जोङो मोनफुंनायनिफ्राय जोङो गोबां समाव बन्चित जादों। आरो बे बन्चित जानायखौ नुनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा, बर' थुनलाइ आफाद आरो उननि समाव जोङो नुयो जे NDFB आर्म स्ट्रागलिं मोनसे ग्रुपनि जोनोम जादों, BLT मोनसे आर्म स्ट्रागलिं ग्रुपनि जोनोम जादों। दा बेखायनो दिनैनि आंनि अबजारभेशना जाहैबाय जे गोलाव समनि उदांस्रिनि उनाव रिपाब्लिक जि मोनसे गणराज्य जों दिबस खुंनो थांगासिनो फालिनो थांगासिनो दङ, बे समाव एकर्डनि 5 बोसोर जोङो मोनथाम एकर्ड दासिम खालामबाय। जे 1993 आव BSC एकर्ड खालामदों, 2003 मायथाइयाव BTC एकर्ड, 6 शिड्युल एकर्ड जों खालामदों आरो 2020 सनाव 6 शिड्युलनि बिथायावनो माखासे मर अटनमिनि मोनसे कनसेप्ट लानानै एजेन्डा आरो अबजेक्टिभ लानानै जों एकर्ड खालामदों। दा 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे आलादा रायजोनि जि दाबि, आलादा रायजोनि जि सिमां आरो बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे मोन्थोर, बुहुमनि बर'फोरखौ सोमावसारनायनि गेजेरजों खौसे जानायनि जि मोनसे खावलायनाय, बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट इउनिटि थ्रु स्ट्रागल, बे मोन्थोरखौनो लानानै बर' हारिया दिनैसिम जातीयताबाद, माहारिबाद, जातीय सत्ता, जातीय स्वाभिमानखौ जोङो जेब्लाबो गोजौ मासियाव दोननानै जि हाबा मावनाय, जोंनि जि सोमावसारनाय, जोंनि जि जांख्रिखांनाय, बड'लेण्ड आलादा रायजोनि थाखाय जोंनि जि दाबि, बे दाबिखौ जोङो गुदि हमनानैनो दिनै जोङो मोनथाम गोरोबथा मोनबाय आरो बे मोनथाम गोरोबथासिमाव बर' हारिनिफ्राय 5,000निबो बांसिन जोंनि जायफोर बीर जोहोलावजो बिथांमोना जेरैबायदि भारतनि स्वाधीनता आन्दोलनाव, उदांस्रिनि आन्दोलनाव बावसोमनानै रोजा रोजा लाख लाख भारतीयफोरा शहीद जानो गोनां जादोंमोन ब्रिटिशनि आखायाव, बेबायदिनो बर'आ गावनि अस्तित्व, गावनि स्वाभिमान, गावनि आइडेन्टिटी, बड' आइडेन्टिटी आरो कन्स्टिट्यूशनल आरो पलिटिकल राइट्स, गावनि लैंग्वेज आरो गावनि कालचार, जोंनि एजुकेशन आरो जोंनि सोशियो इकोनॉमिकखौ जोङो सेफगार्ड रक्षणाबेक्षण होनायनि गेजेरजों बिनि रैखा खरसनि थाखाय आरो जोंनि जि बड'फानि जि सिमांमोन आलादा रायजो बड'लेण्डनि जि दाबिनि थाखाय जोङो शहीद जानो गोनां जाबाय। आं दिनैनि बे बुब्लियाव जोंनि मुंख्लं बिथांमोननि बेसेन गोसा जि जिउ बावसोमनाय आरो बिथांमोननि सोरगोआरि जिउमानि अराय आलो गोजोननि थाखाय आं आनान गसाइनाव आरज गाबदों।